लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअ नोंथांखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ आङो नै फुसका जानो नागिरदों ओमफ्राय सानै गथ' दङ बिसोरजों जागोन आरो बिसोर जानो हानाय नङा चेलेन्ज नांला आरो जास्ट ओरैनो जानोसै बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों फार्स्ट टाइम आरो आंनि फुसका जानाया इउटुबावहाय ओरै खाथियाव लाबोना नायफै देखायबाय बेखौबो देखायबाय I'm good. मैं खोइदिम थाइजौखौ मोनगौ आलुखौ जानोसै बिसि जानायजों बादि नांलायगोन बिसि जानो हायो दे होमबा दे र' जादो 1 2 3 स्टार्ट दे र' आखाइजों लानोसै लाबो थाब sao chứ vui làm rồi 지금 너무 사줘주는 거지. मोनबैसे जाखोथाय मोननैसोया मबाइलावसो साननांसिगोन यो 어이 시켰나 봐 진짜. 기다렸다 갔다 오네 빠지나기는 무너졌다가 우리 생각하면 하고 있는데 나는 거야.
लाखांबाय दा सोर देरहागोन मबाइलाव